Oh dah dah. Dia usually park kot pale. Park. Pale thawon. Jadi mereka saya Jadi market. Pale na. Oh. Angsi ang guys, reserve pane khana or wer na. Logoफोर नायलांदो नोंथांमोना डाइरेक्ट टाउनजों थांनांगौ होनदों आरोना गाइस दादा पार्क फैफाले ना दिकेजुलि पार्क फैफाले गाइस नायलांदो आरोना लोगोफोर लागाव गाइस फैदो दानाबा गारि मटरा ओरैजाय फैदोंमोन आरोना ओरैबादि जाम ओरैसो खारना पार्कआ माने ओमफ्राय दा नै ओरैबो होंगो दोंगो ओरै थांसै आङो वा सिथोब साइकेलजों ओरैबादि जासिनो आरोना आङो गाइस नायलांदोल' होमब्लाबो सिथोब थ' गाइस आं ओरै हाबबाय ओमफ्राय ओरैना मा मिन्थिया जायखिजाया सोंबावनोसै आं आरो गेट पासआव बेसे लायो बेखौबा माबोरै होनांगोन दामफ्राबा गैला बेनो जागोन इलाय पार्कआथ' बेनो जागोन ओखुरा पार्क रहितोय ना पार्क रहितोय पार्क गेट पास लबे नाকি টিকিট ল'ব লাগিব ক'ত ল'ব এইফালে ইয়াত না কিমান ল'ব ৰে 10 টকা 10 চাইকেলটো ক'ত ৰাখিব ইয়াত না So guys, dayo kita ijinghay niyo chikla na siya na. Yun na. Dada, kiman? 10 toka na? Lawer na guys yang dayo. Kami sih. Hello everyone, welcome to my YouTube channel. So guys, आं दिनै माबा थांगासिनो माबा थांनो नागिरदों दिकेजुलि थांनो नागिरदों आरोना दिकेजुलि माने दिकेजुलि पार्क थांगोन आरोना दिकेजुलि पार्कआव बेरायगोन दिकेजुलि पार्क दंना मोनसे बरियानो दिकेजुलियावहाय बे पार्कआव बेरायगोन बिराद मोजां जायगाया मोजां ना मा थांनाय नायनोसै आंबो थांफेराखै खनसेबो आंबो बारा नायनाय जाया पार्कखौहाय दिकेजुलिखौ नुनाय जायाखै बारा स' नोंथांमोननो देखायनोसै बेखौनो नायलांबाय थादो लोगोफोर अननानै जेब्ला साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होलांदो आंनि चेनेलखौ लाइक खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामना थादो दा थांगासिनो आं दिकेजुलि बिराद गोजान आङो साइकेलजों थांगासिनो नै होखावलांगासिनो अखा हादोंमोन ना साथा लालायदों दहायो दा अखा गैला सान्दुंसो नै सान्दुंआ जिब्रालायनाय नैबे लामाजों थांगासिनो आरोना गाइस गारिफ्रा नै मा नायनो लांगासिनो आरोना गाइस स' बिदिब्ला आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर अननानै जेब्ला साबस्क्राइब खालामना होलांथारदो गोसो गोथारै साबस्क्राइब खालामबा दाबावथार अब्ला लोगोफोर देखायलांबाय थानोसै आरोना बिराद गोजान थांबाय थानांगौ स' लेट्स गो फाइनालि गाइस दिकेजुलि पस्टकाया दिकेजुलि टाउन मोनफैबाय गाइस नै नायदो मोनजेनहांबाय आरोना दायो माने गारिफ्रा नायदो खारनायफ्रा एबार आयौ आं डाइरेक्ट पार्कआवसो थांगोन आरोना टाउनजों हाबलांसै सोंनांसिगोन आंथ' फैफेराखै नालाय लकेसनाव नायबाबो बबेथिं मिथिनाय नङा डाइरेक्ट सोंखानांसिगोन आं गाइस लोगोफोर सोरनावबा डाइरेक्ट सोंनानै थांसै सोंनाय बायदि सुबिदा जाया टाउन मोनहांबाय आरोना थांगासिनो गाइस लोगोफोर मेगना मोदै गदोंलै आंना खिन्थु पार्कआव थांगोन आं डाइरेक्ट होंगो दोंगो गारि मटर नै बेयाव मेला जादोंमोन खोमा गाइस मेला ना फुजाथाय जायखिजाया नै बोखारजोब्बाय दायो जाखांबाय खोमा मेलायानो जादों मेला जादोंमोन आरोना गाइस नै
वाव सान्दुङा खिन्थु जिब्रालायनाय दहाय अखा हानो नागिरनाया दा सान्दुंसो ओरैजाय सान्दुङानो दुंजोबखानाय अखा गैला दहाय अखा हानो नागिरदोंमोन खिन्थु दायो सान्दुं माथो बन्द'सो नामा सोंनांखिनां जानायलाय बिदिजों सोंदो गाइस स' गाइस टाउनखौ मोनफैयोमोन आं नै डिकेजि टाउनखौ ओमफ्राय दा अबेथिं सोंनोसै आं पार्कआव थांगोन नालाय मेन टाउनखौ मोनफैबाय आं दायो गाइस स' गाइस आं दायो टाउनखौ मोनफैयोमोन आरोना नै टाउना ओमफ्राय दा आं पार्कआव बेसेबां सोंनाय जाफिनांगोन सोंनाय जायाखैना गाइस नोंथांमोननो लोगोफोर दा आं सोंनोसै आरोना ओ दादा डिकेजि पार्क कोटपाले पार्क नेपालि टाउन डेलिमार्केट साइसा डेलिमार्केट नेपालि ना थांसै आं गाइस ओरैजाय माने खोन्थाहरबाय आरो ना लोगोफोर नायलांदों नोंथांमोनहा डाइरेक्ट टाउनजों थांनांगौ होनदों आरो ना गाइस दादा पार्क इफाले ना डिकेजि पार्क इफाले गाइस नायलांदो आरो ना लोगोफोर लागाव गाइस थैदो दानाबा गारि मटरा ओरैजाय फैदोंमोन आरो ना ओरैबादि जाम ओरैसो खारोना पार्कआ माने ओमफ्राय दा नै ओरैबो नोंगो दोंगो ओरै थांसै आङो वा सिथोब साइकेलजों ओरैबादि जासिनो आरोना आङो गाइस नायलांदोल' होमब्लाबो सिथोब डेलि मार्केट ना मा होनो आंथ' नुवाखै डेलि मार्केटजों हाबनांगौ होनदों गाइस अब्लाबो नायदो सोंलाबायनोसै आरो सोंबावनांगोन आं फैफेरै मानसि ना गुवाहाटि बायदिसो जालायलांबाय नामाब्रा ढेकियाजुलियाबो गुवाहाटियाव खनसे थांदोंमोन ना गाइस आङो बाइक लांफैनांगोनलै इयाव गोदान लानोबा हो मा जाखो आरो सोंबावनांसिगोन आं जानाय नंला गारिफ्रा माजों थांगोन ओइजोंबो लामा दं ओरैबो माने सोंबावनांसिगोन आङो आन्दायखाबाय ओरैबायदि जादों आरोना लोगोफोर आङो सोंबावनि र' पार्कआव अबेथिंबा ओइ आंकोल पार्क टु कोटपाले पार्क डिकेजि पार्क एफाले ना दे ओरैजाय गाइस नै ओरै थांसै आङो नायलांदोल' आरोना लोगोफोर एबार डाइरेक्ट सहैखाबाय सोंलु गैला एबार बिदि खस्थ' होलांसै आङो लोगोफोर थ' गाइस आं ओरै हाबबाय ओमफ्राय ओरैना मा मिन्थिया जायखिजाया सोंबावनोसै आं आरो गेट पासआव बेसे लायो बेखौबा माबोरै होनांगोन दामफ्राबा खेला बेनो जागोन इलाय पार्कआथ' बेनो जागोन खुरा पार्क रोहितोई ना पार्क रोहितोई पार्क गेट पास लबे नाকি টিকেট ল'ব লাগিব ক'ত ল'ব এইফালে ইয়াত না কিমান ল'ব ৰে 10 টকা 10 চাইকেলটো ক'ত ৰাখিব ইয়াত না स' गाइस दायो गेटआ इजोंहाय नैयाव टिकेट लानोसै आरोना बेयावनो आरोना दादा किमान 10 टका ना लाबाय आरोना गाइस आं दायो हाबनोसै स' गाइस आं दायो मोनफैबाय आरोना हाबबाय आं दायो पार्कआव हाबबाय नैबे गेटजों हाबबाय गेटआव पार्क माबा टिकेट लाबाय 10 टाकाल' आरोना मात्र 10 टाकाल' लादों मोजां एसे बेरायबाय 10 टाकाजोंनो बरिया नायनोसै आं दायो लोगोफोर नायदोल' आरोना
ओरैबायदि इन्जय खालामसिन आरो ना गाइस एबारबा हले दैया नै नायनो हागोन दैखौ नै ना ना नायनोबा नै गाइस ना दैयाव ना दं आरो ना मास वाह गोगोम दंखायो आरो ना नुवानो माथोब्रा सिनायानो नै गोगोम दंखायो खेला नै वाह बेनो लोगोफोर नै बेनो आरो ना आं दा नै ओरै थांफिनसै आरो ना लोगोफोर आं दा बेजों थांनोसै नायलांदोलाय ओरैजाय नै बेजों थाबायलांसै आरो ना नायजोबगोन आं गिदिंजोबगोन गाइस लोगोफोर नै मालाय उनथिंजाय आंखौ नायनाङा ओरै उनथिं ओइ फारौआ बेजों थांसै आरो ना दायो लोगोफोर नै बेजोंनो बिदाहाय गाइस नै नायदो नै गाइस पार्कखौ बरिया लखा नैजों दा थांगोन आङो नै ओरै थांग्रोसै आङो लोगोफोर नैलै मालाय ओरै जरा लखा आरो ना जरा दा आं नैजों थाबायलांग्रोनि आरो ना गाइस दैया नोगोर ना दंखायो इन्जय ओरैजाय नाहरदोलाय इन्जय आरो ना इन्जय लोगोफोर नै ओरै थांसैलाय आरो ना आङो गाइस नायलांदोलाय लोगोफोर नैयाव हाबगोन आं दा ओरैजाय बिराद फाग्लाखा आरो ना नै ओरैबो दङ नै नाया नै गिदिरथार ओरैजाय मास होनदों नामा नाया नै बवा लेवरा गाइस सिथोब गोगोम दंखायो आरो ना नै ओरैबो दं आरो ना नै गोथांलायबाव दैया ओमफ्राय दामख'लागासिनो बिदिनोसै मा जाखोलै इयावलाय गोगोम दामख'दों आरो ना मोसालायदों खेला ओरै थांसिगोन आरो ना दालाङा नै खेला जेबो मथेथ' दहाय आं इजों फैदोंमोन आरो ना लोगोफोर सानैया नैजों फैबाय आरो ना सानैया इजों फैलायबाय इजों हाबबोबाय आरो बिसोरो बेनो लोगोफोर बिगियाजुलि पार्कआ मोजाङानो दिनैसो फैदों फार्स्ट टाइम आं लोगोफोर फैफेरा दिनै फार्स्ट टाइम फैदोंमोन आरो ना मोजाङानो जादों लोगोफोर ओमफ्राय दा आङो फट' साफायजानो सानदोंमोन आरो ना स' गाइस बिगियाजुलि पार्क होनो बेखौनो गरमथारलै बिराद बरिया जायगाया नै दायो ओरै बिस्राबो दंबावो सानैना सेखिनो ओरै नुबोदोंना नोंथांमोना लोगोफोरा एसे माने ओरैबो नायनो हागोन जेरैबो दा ओरै फट' लागासिनो आरोना
दैया नै ना दंजोबो आरो ना नै नाखौ नुदों दा एबार गोथां गोथांनो नाफ्रा नै दा बिलाइ सिख्लाफ्रा सानैया थांबाय आरो ना गरममोन बिसोरो फटक सोलिनायल' माथो आं हारसिं जाबायना ओरैबो फटक सोलिदों ओरैबो आदा मोना फटक सोलिदों दा आं हारसिं जाबायना फटक लानो रावबो गैया आं दा सेलफि लालाबायनांसिगोन आरोना लोगोफोर स' गाइस आं दायो नैबेयाव फटक लाबाय आरोना नैबे आदा मोना आंखौ फटक खेबना होबाय आं खेबनो होदोंमोन ना नोंसोरो सानैबो गावसोरबो देन्जार खेबजाबाय आंखौ खेबना होबाय बिसोरो अननानै माने आंना फटक खेबग्रा गैयाना लोगोफोर ओंखायनो नैबेयावहाय फटक खेबना होबाय आरोना थाम्बनेल लगायनो माने नांगौना आं माने थाम्बनेल लगायनोबो आरो आंनोबो फटक नांखागौ ओमफ्राय दा फटक खेबग्रा गैयाना सेल्फि नालाय मा खेबनो आं ओंखायनो इसोरखौ खेबबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा थांबाय इसोरो इथिंहाय लोगोफोर आंबो थांनाय जासिगोन ओरै मेथाइ दामनाया कपिराइटसो फैगोन ना मागोन जायखिया कपिराइट फैबाथ' सेस जागोन आं बेखौ दहाय खोनाखाबाय मेथाइखौथ' कपिराइटसो फैगोन बायदि मोनदां ओरै दामफला दा बारा गैबावलासो एसे खम जाबाय ओमफ्राय लोगोफोर एसे बेरायसाबजायो माने मोजाङानो आरोना पार्कआलाय एसे मोजां जरा जराबो फैथारो ओमफ्राय दा गरम मोनबाय आं दा एसे सेल्फि लाना खेबनो र' माबायदि जायो फटकखौ आरोना सुट लाबावनो एसे फाइनालि गाइस आं दायो फटक खेबजाजोब्बाय सेल्फि लानाबो खेब्बाय आरोना ओमफ्राय इसोरबो खेबना होबाय दा आं बारा फटक लानो बाखायो बारा एसेबां फटकनि माबा गैया फटक लाला आङो ओमफ्राय दा आं थांबाय थानोसै आरो नायबावनो नामा नाफोर नायबावनोबा देखायनो हागोन आरोना लोगोफोर नै ओरै माबा दावराव गाबदोंलै कपिराइटसो फैखागोन बायदि मोनदों आं दहाय एसे खोनाबायना आं दहायथ' ओरै फैबाय ओमफ्राय दा ओरै थांफिननाय ओमफ्राय नै इसोर सानैया इयाव फैबाय माथो दा आङो गेटआ नै ओरैमोन आरोना एसे देखायबावनोसै नाफोर बारनायखौ स' गाइस बेनोमोन नै दिखियाजुलि पार्कआ नै ओरै नाहर आं ओरै फाखोसे गिदिंबावनाय मोजां देखायनाय जायाखैना लोगोफोर ओरैजाय आरोना ना बारनायखौ खोन्थाहैबावनोसै आं गाइस ना बारनाय ओरैजाय बैजों खनसे थांखांबायमोन दहायो दाबो थांफिनबावनोसै नायलांबावदो नाफोर गिदिर गिदिरा बैथिं दंसाबो आरोना लोगोफोर देखायलांनोसै नोंथांमोननो नै मालाय जरा जरा ओरैबो जरा फैमारो इयाव एसे फेमास मार जायगाया एसे दिखियाजुलि पार्क हिसाबै नै हारसिं गाखोगोन नामा इयाव जिरायग्राबो दंलायो नै आरोबाव नै गाखोनो हागोन आरोना इयाव बोरो नायालाय बारलायलायदोंमोन बोरो ओइ नै नास्राय मागुर बरख' बोरोब्रा माथो मोजांबो नुवा सान्दुंजों बैयाव बारा गैया ओइ जरावसो दंमोन ओमफ्राय ओइथिं दंमोन आरोना बारा गैयालै इयाव नाया ओइ नै ओइलाय इयावसो दङ बोथाबनो आङो ओइलायाव दङ आरोना लोगोफोर नै दै सिङाव दङ गोगोम गिदिर दंखायो खेला बेनोमोन आरोना माहाय नुहुरो नै थाबायग्राखौ लोगोफोर मानसिफ्रा फटक सोलिगासिनो इसा सानैजों नै आंहासो हारसिं दा माबायदि गोब्राबलाबाय थाखायो नैबे सानैबाव नै इयाव गोगोम दंखायो नैबेयाव गोगोम दंखायो नै गिदिरथार मा नाब्रा इलाय नै फाग्लालै इयाव बारलायबावो आरोना बारलायबावदो इयाव गिदिरथार बारदों इयाव गाइस गिदिर बारदों ओरैजायसो थान्दालै गाइस ओरैजायसो बिराद बरिया थान्दा आरोना लोगोफोर नै बेयाव सान्दुंसो गरमथार दा नै सानैया फटक सोलिगासिनो आरोना खेबख'लागासिनो आसोलफ्रा गाखोजालायबावोसो आरोना नै इयावबो लोगोफोर नै गाखोनो हाबावगोनसो गाइस ओमफ्राय नैयाव जिरायजाबावो आरोना आं जिरायनोसै दसे इयाव जिरायना बिन्दास नाहरनो हागोन आरोना लोगोफोर
बेखौहाय नैयाव जिरायनोसै आरोना आङो दसे स' गाइस आं दायो बेयाव जिरायबाय आरोना बिराद बरिया जिरायनो नै थान्दा अखा जाखायो आरोना ओरैबो जिरायदों आदामोना ओमफ्राय नै ओरैबो नै सोलिनो हागोन नाहरनो हागोन आरोना लोगोफोर बेयाव आराम जिरायदो जिरायग्राफ्रा नै बिराद मोजां आरोना बरियानो ओमफ्राय दा नै ओरैबो दं ओरैबो लारि जरा जरा जिरायग्रा जायगासो बे सियारा माने जरा जरा जिरायग्रा जायगा बा आदामोना ओरै फट' लागासिनो ओरैबो नै बेनिफ्राय बिन्दास नाहरनो हागोन आरोना गाइस नोंथांमोना लोगोफोर ओरैबो नाहरनो ओरैयाव जोबोर आरोना खै घन्टा जाफैखोथाय आधा घन्टासो जाबाय नामा थांफैनाया बारा गोबाव जायाखै जानायालाय थेवब्लाबो मालाय जरा जरा आखाइ हमलाय फैयोलै जोंफ्रा खाफाल मोनदासो खाफालानो जाया जोंफोरना मालायफ्रा जरा नै ओरैबो ओमफ्राय नै ओरैबो जरा जोंफोरना मा खाफाल जाबावगोन हारसिं जिबन थांनांसिगोनसो भिडिअ खालामनो फैबाय आङो थांनांसिगोन आरोना लोगोफोर ओरैबायदि ओमफ्राय बांद्राय गोबावथ' थानो जानाय नंला आरोना गाइस स' लोगोफोर आं ओंखारलांनाय जासिगोन नै बेजोंहाय गयिं टु जेबो आं जानाय लोंनायबो जायाखैमोन ना थांनोसै आं दायो जाहैनोसै लोंहैनोसै दिखियाजुलि पार्कआव एसे गोबावानो गिदिंबाय बारा गिदिरबो नङा गुवारबो नङा गिदिंजोब्बाय आं ओरैहाय नैजों गिदिंबाय आरोना ओरैनो गिदिंबाय आङो लोगोफोर ओमफ्राय नै ओरै ओंखारलांसै गेटजों ओंखारलांसै आरोना बारा इसेबां गोबाव गरमथारना आरो लामायाबो गोजानथार मेंबाय आङो लोगोफोर अब्ला आं थांबाय थानाय जासिगोन आरोना लोगोफोर ना मा होनो बे सान्दुं गोसायाव दिनैनि भिडिअआ बोरै जाखो लाइक कमेन्टआव फोरमायहरदो ओमफ्राय चेनेलखौ जायफ्रा साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना गालांदो लोगोफोर अननानै गोसो गोथारै बिदिनो मोजां भिडिअ आपग्रेड भिडिअ लाना फैगासिनो आं लोगोफोर ना होदो नोंथांमोनाहाय मोजां भिडिअ सफैगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नैबे गेटजोंहाय ओंखारलांफिनसै आङो लोगोफोर नैबेनोमोन आरोना बरियामोन दा नाय नै टाउन खाथियावनो जाखायो टाउननि गेट पास लायो बेयाव 10 थाखाल' आरोना ओइजोंहाय हाबना होनांगौ नै बरिया बना दोनदों दा ओंखारलांदोल' आरोना आंनाथ' गेट पास लाखांजोबनाय ओमफ्राय दा नैजों ओंखारलांदो हाबनानै नै ओरै गेट पास लानांगौ आरोना 10 थाखाल' लायो ओरै 10 थाखा इयाव होनांगौ ओमफ्राय दा आं साइकेलखौ नेयाव दोनदों साइकेल बेग दोनबाय बेफोराव दोननो हायो इयाव सिङाव सोजायो लोगोफोर दा नै सानैया मोना ओमफ्राय ओरैनोमोन आरोना बेनोमोन लोगोफोर इयावनो दोनदों आं इयावनो दोनदों आं थांसै दा साइकेलखौ इयाव सोनायखौ बरनसै आरो ओंखारबोफैबाय आं गाइस बे पार्कनिफ्राय गोबावानो जाबायमोन ना आधा घन्टानि बारबायसो खोमा दा आं थांफिनसै टाउन खाथियावनो नैबे टाउन मेन दा ओमफ्राय नैबेनिफ्राय ओरै ससे हाबदो ओरैनो आरोना सोंबानो मिथिखायो 10 थाखाल' लायो आरोना बारा एसां लाया आरोना लोगोफोर दा आं ओरै थांफिननाय जासिगोन आयु सिथोब गारिया थांलाय फैलाय मा नायनो फैदो दिनै थैयाबा थैखाला होननायसो जाबाय ओइ सिथोब दिखियाजुलि होनबा बेफोरखौसो बुङोब्रा गाइस जोंनि दिखियाजुलिया बेसेबां गिदिर नाय लोगोफोर ओरैबादि ह रुक बायसाब मेहु ना मेहु मेहु लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय आरोना लोगोफोर साबसक्राइब खालामना होदो जोंना साबसक्राइब खालामाखै लोगोफोर अननानै ओमफ्राय लाइक शेयार कमेन्ट आं दा जाहैनोसै साहाफोर गजाफोर जाहैनोसै दा लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव मोजां भिडिअ आपडेट लाना फैनोसै आं लोगोफोर अब्ला साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर दे बाय बाय लोगोफोर